उफ अनलाय थिदों दा बि नाङानो ओरै जादों खौसो ओरै खालामदों दा इलाय ओरै थाफिन दिनै मोजाङैनो अनखादों खारन नै बेयावदि हैदों नालाय आङो हाय गाइस समायदोंना समायाखै जाखो नोंथांमोनानो कमेन्टआव खिथाहरदो एसे दुखुसो थालाय लांबाय रा एसे सना गोदान बानायना हैनानैबो दिनैहाय दा थुक्राझाराव दङ जोङो दा बर' राइडारखौ नेगासिनो दं दा बर' राइडार ब्रादारा बेयावनो थाथ' नुदों दा एसे नेदों आरो आङो ब्रादारा फैगासिनो दं एसे दखानावहाय बालायखाबाय दे जोङो मेदामा दा सफैगोन इयो इनाथ' हिमालयाखा नालाय दफानो ओरैहाय टावांनो ओरैहाय सिक्किमनो गेंटकनो सिबग्रासो बिथाङा दा फैगासिनो दं आरोखि मोजाङैनो अनखादों खारन नै बेयावदि हैदों नालाय आङो एसे मोजाङै अनखादों बुंथ'ले आङो मोजाङैनो अनदों दिनैहाय लाजिनाय दा आंलाय नैनो जायनोसै दा मोनसे बाजार गोदान खुलिदोंलाय नै बेयावहाय मा दिनला ओमफ्राय साइनबर्डआ नै बेयावनो दङ बे साखाथियावनो दङ आरोखि आंनि लेफ्ट साइडजों जादों साइनबर्डआ बेनो जादों जाहैबाय ओरै थुक्राझार बाजारनि ससे साहा दावखोनांगौ लामानि राइट साइड जादों आरोखि नै साइनबर्डआ बेनो आरोना थुक्राझार होनलायखादों नै उइडलि बाजार फाइनालि फैबाय आरोना जोंना नै दा बर' राइडार दे ओमफ्राय गुमा गोथावखौ महाय अर्डार हरदों नों खाथियावनो बारा गोजान नङा बेंथलाव दा ओमफ्राय मा सिस्टेम फवाना मा सिस्टेम मा आस्सा मासेयाव थाइसे ने दा खोनाखाबाय नै गुमा गोथावा मासेयाव थाइसे आरोखि ओरैबायदि गोथावखा दा गुमा गोथाव मोनब्लाथ' आरो मा बुंबावनो जोंनि बर'नि मुकबां इउटुब चेनेल नुगोन औ मुकबां सिस्टारनि ना आं दाख्लैहायबो नायनानै आं दाख्लैसो नुसननानै माबा खालामदों आरोखि दा मोजां बहुद इन्टारेस्टिं लाबोयो आरोखि नायलानो जाबाय नै सिबबोखादों जोंने बिथाङा गल्डेन लेंगुर माबायाव दंसै दा ने औ नै सेम्बोला नायदो नै दा बर' राइडार औ चेनेलनि नाम माने मिसआन्डारस्टेन्डिं जानो नाङा आरोखि ना बेनो चेनेलनि नामासो दा बर' राइडार ओमफ्राय बे राइडार्स ग्रुपनि जाहैबाय इयो गल्डेन लेंगुर दा मोजां आरोखि औ दा ब्रादार देरहासार इस्लारिनिफ्राय फैनानैहाय एसे जाखावबोबाय माबा मा होनोमोनलाय सन्थ्रा अरेन्ज माबासो होनबावनोसै आङो टमेट' मानसियाबो गैया थारमाने हिन्जाव सोलायलायनो नागिरदोंमोन जोङो दा नैबेखौहाय हिन्जावखौहाय देरहासार इस्लारि ब्रादारनो होलांनायसिम ओमफ्राय औ बेनिखौ लानानै थांनायसिम आरोखि दा गावजोंहाय जों बादिलायदोंमोन दा गावहा खाखोमानानै थादों औ गुवाहाटियावसो दंहैबावो दा हिन्जावखौ थारमाने होजों दंहैनो माने हरथ'नो गोसो गैया ओमफ्राय सानैखौ लाना फैनायसैमोन आं ओमफ्राय दा ख्रिस्टमासनि खाथि जाहैबाय नालाय एसे गाबख्रु खुख्रु बर'दिन जानायफ्राव प्रब्लेम जागोन होननानै लाबोआखिसै आं अब्लाथो नामायलांनायसै ने दा बाजार गोदाना बेनो नै बायदिसिना फानो बुहुद बेफारिफोर फैनाय नुदों आङो दहाय दा आं जुमाव बोनानै देखायगासिनो दङ नै बे गासिबो दखान जाहैबाय आरोखि बियो बाजार गोदान बाजारनि नामाबा मा बाजारथाय आं खाथियाव थांला जायखिजाया आङो जुमावहाय बोनानैहाय देखायबाय आरो एसे माइबाव एनाउन्सबो होलायदों दा नै हनै अट'आव माइक खानाय दङ बे बाजारनि सोमोन्दैनो दा बेयावहाय मा मोननाय जायो सुबुंफोरनाव मिथिजोबगौमोन खाथियाव खेबहैयोब्ला दा आं खाथियाव थांनानै खेबहैनाय नंला बेखिनियानो आरोखि ना दिनैहाय आङो ब्रादार देरहासार इस्लारि मोननाव बेरायफैनायजों लोगोसे नोंथांमोननो बे बाजार गोदानखौबो एक्सप्लर खालामनानै दिन्थिनाय जाहैबाय आरोखि थेवबो बेयाव मा फानो मा फाना आं खाथियाव थांनानै खेबहैनाय जानाय नंला दा बाजार खुलिदों बेनो आरोखि